जोंनि गामि मुङा पद्मबिल। बे गामिनि रायजो राजा बिथांमोना बोसोरफ्रोमबो बे दुब्लियाव आबाद मावो, माइ आबाद मावो। देग्लायबो बिथांमोना जयै लैहोर लैहोर ओंखारनानै माइ हानायनि नुथायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना माइ हागासिनो दङ। जोंनाव लांबाय आइदो बेलसा मोनसे दङ ओमफ्राय खेलासिनि बेखौ लाबोनबा लाबो खल दैफ्रावनो दङ। खस्थ'आवसो लांदोंमोन। औ दानो हगारनांगौ। दानो नैबे लंपेन्ट गोथां गाननाया देरसुं ब्रह्म आसोला सेक्रेटारिबाबो लागावदो हा खुगासिनो थायो। रायजोनि माइ हानायसो नालाय बारा केमेरायाव नायनाङा बुंदो। हाबाय था। नै रायजो राजा बिथांमोना माइ हाखांनानै ना जानो आवगायलायबाय, ना होलायबाय नै। देग्लाय नायानो बिराद खम थादों। गामाखालि बिराद गिदिर गिदिर थायोमोन। एक्सुवेलि दैजोंसो थाङो ना मायो ना दहायनि बारलियासो जाजोबखो। बेयाव गैया नामा? जोंना फैयो। मासो मा लाना फना एसे आफांनि थाब्रा एसे आफांजों लागावबाय गाजा नों बांद्राय खरा बुंबाय हारसिं अजनखौ थिखोनो हाला बेसेबां केजि जागोनलाय? 12 केजि मानसिजों समान नोंसिनि हाजों बुद्रुगौ आरो नोंखौ बे बान्दाया सातखानजि बे फुख्रियावनो मोननाय बारलि ना बेसेबा गिदिरखा आसोला हारसिं बेनो ना फिसाखौ जाजोबदों खोमा। गामि गेजेरनि पद्म बिबार फुख्रि, बे पद्म बिबार फुख्रियाव हाबनायनि सिगां जोंहा मोनसे नियम दङ। फुजा होनानै